खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ क'क्राझार बिजिरसालिया पक्स'नि दायनिगिरिखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा। आसामनि क'क्राझार जिल्लानि मोनसे स्पेशेल कर्टआ सासे सुबुंखौ प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुअल अफेन्सेस पक्स' एक्टनि सिङाव दायनिगिरि हमनायनि उनाव 20 बोसोरनि गोख्रों जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजिरसालिया सासे उन्दै गथ'साखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव दायनिगिरिखौ दायनिगिरि खालामनानै 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। बे बिजिरनायाव गथ'साफोरनि सायाव खालामनाय इनायफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानायनि सायाव नोजोर होनाय जादों। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे थिरांथाया गथ'साफोरनि दायखौ रैखाथि होनाय आरो आथोनारि दायजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ न्याय होनो थाखाय न्याय फालिखानि रादायखौ दिन्थियो। उन्दै गथ'साफोरखौ रैखाथि होनाय आयेनारि खान्थि बादियै भुगिनांनाय सुबुंनि सिनायथिखौ फोसावनाय जायाखै। नैथि खौराङाव दङ आसामनि थागिबि सुबुंखौ चेन्नाईआव बुथारनाय, बिसि आरो लोगोखौ हमदों। चेन्नाईआव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव आसामनि सासे थागिबिखौ बुथारनानै बिनि गोथै सह'खौ दानस'नाय जादों। पुलिसआ बे दायजों लोब्बा खालामनानै बोनि जानांनाय हिन्जाव आरो बिनि हौवा लोगोखौ खादों। नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया गावारि दावराव-दावसिनि उनाव बे सुबुंखौ बुथारदों। दायनि उनाव खौरां मोननाय बादिब्ला फोरमानफोरखौ फोजोबस्रांनो आरो सन्देह जानायनिफ्राय बारग'नो थाखाय गोथै सह'खौ गोबां थुख्रा-थुख्रा खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव गारना होयो। पुलिसआ सन्देह गोनां जाथायनि सोमोन्दै खौरां मोननायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। सोंनाय फिननायनि उनाव दायनिगिरिया दायखौ सिमान लायो। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया मानास माहारियारि हाग्रामायाव मा 15 पिगमि हकफोरखौ हगारनायनि थाखाय बरायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा मानास माहारियारि हाग्रामायाव गासै 15 जोबथेसालि फिसिनाय पिगमि अमाफोरखौ हगारना होनायखौ बरायदों आरो बेखौ हादोरसायाव हाग्रानि जिब-जुनार संरैखाथिनि फारसे मोनसे गेदेर आगान बुंदों। बे हगारनाया गोमालांनो हमनाय हारिसाफोरनि सुबुं अनजिमाखौ बिनि मिथिंगायारि थाग्रा खुलियाव लाबोफिननो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। पिगमि हकफोरा बुहुमनि मोननो थाङै हाग्रानि अमाफोरनि गेजेराव मोनसे आरो आसामनि गांसो फोथारनि थागिबि। बे हाबाफारिखौ हाग्रायाव बिसोरनि अनजिमाखौ रैखाथि होनाय आरो बांहोनायनि थांखिखौ मोनसे रैखाथि हाबाफारिनि सिङाव खालामनाय जादों। गिबि मन्थ्रिया संरैखागिरि आरो हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरनि बावसोमनायखौ बाख्नायनानै बुङो दि बे जाफुंसारनाया आसामनि धोनि जिब रोखोमथायखौ संरैखा खालामनायनि गोख्रों रादायखौ दिन्थियो। बे फोसावनाया आसामाव गोमालांनो हमनाय हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो आरो गांसोनि आबहावाखौ फोथांफिननो थाखाय गोलाव समनि नाजानायखौ हेफाजाब होयो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ DA आरो DRखौ 60% बांहोदों, 8 लाखनिबो बांसिन मुलाम्फा जागोन। आसाम केबिनेटआ डियारनेस एलाउन्स DA आरो डियारनेस रिलिफ DRआव 2% बारायनायखौ गनायथि होदों। हादोरसा सरकारनि मावफारियाफोर आरो पेन्सनारफोरनि थाखाय बेसेनखौ 58% 60% बांहोदों। बे थिरांथानि गेजेरजों गासै हादोरसायाव 8 लाखनिबो बांसिन खामानि मावग्रा मावथिफोर, पेन्सनार, नखरारि पेन्सन मोनगिरिफोर, सरासनस्रा पेन्सन मोनगिरिफोर आरो अनफावरि नखरारि पेन्सन मोनगिरिफोरनो मुलाम्फा जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि सोदांनाय DA आरो DR दरफोरखौ थाबैनो मावफुंनाय जागोन। बारायनाय बिबांखौ जुन 2026नि बेथन आरो पेन्सनजों लोगोसे होनाय जागोन, जाय जुलाइआव होनो गोनां जागोन। बे राहानि थांखिया बांनाय जिउ खुंनायनि खरसानि गेजेराव सरकारि साख्रिआवलाफोर आरो पेन्सनारफोरखौ राङारि रेहाय होनाय। बाथि खौराङाव दङ आसाम EUआ बाय' इक'नमिकखौ जौगाहोनो थाखाय ब्लु भेलि क्लास्टार बेखेवदों।
आसाम सरकार आरो इउर'पियान इउनियन (EU) आ लोगो नांनानै गुवाहाटीआव ब्लु भेलि क्लास्टार बेखेवदों, जायनि थाखाय बाय'इक'नमिक सेक्टराव रां थिसननाय, गोदान दिहुनथाय आरो दिदोमथि जौगानायखौ बांहोनो हायो। बे मावफारिया फ्लेभार, मोदोमनाय आरो आयुष दिहुनथाय बायदि दारिमिनफोरनि सायाव नोजोर होगोन, जाय ओनसोलारि फालांगिफोरखौ मुलुगनां बाजारफोरजों फोनांजाबो आरो गोदान रां थिसननायखौ गोसो बोनो हागोन। मोनसे गोजौ थाखोनि EU थान्दै हान्जाया बे बेखेवनायनि थाखाय आसाम दावबायफैदों, जाय बिजिरसंनाय, गोदान दिहुनथाय आरो रांखान्थियारि जौगानायाव EU आरो सा-सानजा भारतनि गेजेराव गोख्रों हेफाजाबखौ दिन्थियो। चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि आसामा गावनि मावखान्थियारि जायगा आरो जौगाबोनाय रांखान्थिनि थाखाय भारत EUनि फालांगि आरो फोनांजाबनायखौ गोख्रों खालामनायाव गोनांथार बिफाव लानो हायो। ब्लु भेलि क्लास्टारआ गोदान फालांगिनि खाबुफोर सोरजिगोन, फालांगिखौ थुलुंगा होगोन आरो रामाव अरायथा जौगानायाव हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों। द'थि खौराङाव दङ तिनिसुकिया जिल्लायाव अमा बेदर फाननाय, रोगानाय आरो फालांगिखौ अरायथा नङै होबथादों। जिल्लायाव आफ्रिकान स्वाइन फिभार (ASF) गोसारनायखौ नुनायनि उनाव तिनिसुकिया जिल्ला खुंथाया अमा बेदर फाननाय, रोगानाय आरो फालांगिखौ अरायथा नङै होबथादों। सदिया महकुमानि काक'पथारनि सिङाव थानाय उत्तर रंपुरिया गामियाव बे गोसारनायनि खौरां मोन्नाय जादों। बिबानगिरिफोरा गोहोम गोग्लैनाय गामिखौ गोसारनायनि मिरु महरै फोसावो। अमाफोरनि गेजेराव बे बेरामखौ आरोबाव गोसारनायनिफ्राय होबथानो थाखाय बुथारनाय अपारेसन खालामनाय जादों। 1 किल'मिटार ओनसोलखौ सन्देरनाय ओनसोल महरै सिनायथि होनाय जादों, जेराव 10 किल'मिटार रेडियासखौ नोजोर होनाय जादों। खुंथाया अमा बेदरनि गलाफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों आरो गोहोम गोग्लैनाय जायगानिफ्राय गुबुन जिल्लाफोर आरो नसुंसेरि अरुणाचल प्रदेशसिम अमा आरो अमा बेदरनि मुवाफोरखौ 30 सान एबा उननि फोसावहोजासिम होबथादों। 7थि खौराङाव दङ आसामनि जोहोलावफोरखौ हादोरगिरिया शौर्य चक्रजों मान बाउदों। आसामनि थाखाय गोग्गाथाव बुब्लियाव हादोरगिरिया जम्मु काश्मीर आरो मणिपुराव गुबुन गुबुन अपारेशनफोराव बिथांमोननि सोमोनांथाव साहसनि थाखाय बिथांनो मानगोनां शौर्य चक्रजों मान होयो। मेजर भार्गव कलिताखौ जम्मु काश्मीराव उदखारि बेरेखा अपारेशननि समाव गोख्रों साहस आरो दैदेननायनि थाखाय मान बाउनाय जायो। बिथांनि गोख्रै थिरांथा लानाय आरो गिनाय गैयै खामानिफोरा मिशननि जाफुंसारनायाव गोनांथार बिफाव लादों। मणिपुराव उदखारि हान्जाखौ गाग्लोबनाय समाव राइफलमन ध्रुवज्योति दत्तआ जोहोलाव खामानि मावनायनि थाखाय बे बान्थाखौ आजावनाय जायो। गोबां गुलि गावनायनि जखम जानायनि उनावबो बिथाङा गावनि गारिखौ गाग्लोबग्रा जायगानिफ्राय रैखाथियै ओंखारलांदोंमोन आरो सा-8 लोगो रौनियाफोरनि जिउखौ रैखा खालामदोंमोन। शौर्य चक्रआ भारतनि 3थि जौसिन गोजोननि समनि जोहोलाव बान्था, जाय गोख्रों साहस, गावनि बाउसोमनाय आरो मावनांगौ हाबानि फारसे बाउसोमनायखौ दिन्थियो, बिसोरनो होनाय जायो। आसाम गिबि मन्थ्रिया सानैबो बान्था मोनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो आरो बुङो दि बिथांमोननि साहसआ आसाम आरो हादोरनि थाखाय जोबोद गोग्गानाय लाबोदों। बे सन्माना हादोरनाङैनो खामानि मावबोनाय आसामनि रौनिया हान्जानि जवानफोरनि बाउसोमनायखौ दिन्थियो। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।